Hello, welcome to my YouTube channel Rajiv and Views. Ang dayi be समाव दंफैयो खुंगा 33थि बोसोरारि जथुमा उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम आरो खुंगा 48थि बोसोरारि जथुमा खैराबारि बिया दुलाराय बाथौ गौथुम दिनैनिफ्राय उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि मिटिंआ जागोन ओंखायनो बे मिटिंखौ गाजा गोमजायै जोंनि खैराबारि बिया बाथौ थानसालिनि लांगोनायाव अर्थात थानसालिनि गेवलां फोथारावनो खुंनो लानाय जादों लाहार फाहार खालामनाय जादों ओंखायनो मानसिफोरा बेयाव माखासे थुबुर जादों आं नोंथांमोननो फ्लेग होइस्टिं खालामनायनि बे मार्च पास्टफोरखौ नोंथांमोननो लासैनो देखायलांगोन
दायो दुलाराय बाथौ गौथुमावनो एनसिसि ग्रुपनि बिथां अलंबार गोजौ फरायसालिनि फरायसुला फरायसुलिमोन आरो बाथौ आश्रम फरायसालिनि फरायसा फरायसुलिमोना नैबे बाथौ मिटिंआव एनसिसि ग्रुप हिसाबै बाहागो लादोंमोन। दा बिथांमोननि फट' सेसना सोलिगासिनो दङ। आं दा बिथांमोनखौ फारि फारियै देखायलांनो नाजागोन। बारा गोबाव खस्थ' खालामनाङाखै जों सानब्रै सानबासोल' खालामदों आरो टेस्टखौ। आच्छा गोदोनिफ्रायनो रोंखायो आरो ना? आच्छा गोदो बबेयाव बेबायदिनो खालामदोंमोन माबाफोर? आङो आबसुनि आन्दलन समाव खालामदोंमोन। लाजपात नावहेरुआव फार्स्ट खालामनो मोन्दोंमोन आरो थांनाय बे 2020 मायथाइयाव नामा जोंनि बे बर' साहित्य सभा जादोंमोन ना? बे समावबो नोंथांखौ आं बाहागो लानाय नुदोंमोन। आच्छा थेंक इउ, गोजोननाय थाबाय नोंथांखौ बेफोरबायदि मोनफ्रोमबो बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय जोबोद गोजोननाय मोनो। साबायखर बेनि थाखाय। सार नोंथांखौ आं राजीव एन्ड भिउसआव बरायनाय थाबाय। दा जिहेतु आङो मिन्थिना मोनबाय नोंथाङा नैबे एनसिसि ग्रुपखौ दुलाराय बाथौ गौथुमनि जिहेतु मिटिं सोलिगासिनो दङ जोंनि बे आरेंपारा बेयाव बाथौ थानसालिनि लांगोनायावनो। दा बेयाव नोंथाङा गोग्गोमै बाहागो लानानै जोंनि नैबे हाबाफारिखौ जाफुंसार होदों। दा नोंथाङा मा बुंनो सानो? गिबियावनो आं राजीव एन्ड भिउ चेनेलनिसिम खुलुमनाय बावहरबाय। गोजोननाय थाबाय। आंनि सहयोगि दोङो साब्रै, बिसोरजों लानानै आं नैबे समाव सानब्रै सानबा बे समाव ट्रायल खालामनायसै। बेयाव माखासे साहित्य सभायाव रोंखानाय दंमोन। बिसोरनि साहसावनो आगान लादों। बे साहित्य सभायावबो गोबां 3 मास 4 माससो बहुत खस्थ' खालामनानै फोरोंनायखौ लास्टआव साक्सेसफुलबो जादों। जेनाय फोरोंनाय आं थारमाने नैबे लाइनाव गोदोनिफ्रायनो दङ। आच्छा सारा बबेयाव मा मावदोंमोन? आं मावनाया एयारफर्सआव मावदों। सार्जन हिसाबै आं जे आन्दलननि टाइमावनो जेनेबा 87 जोंहा दर आन्दलन स्टार्ट जादों। आं प्रेसिडेन्टआव फैदों 88आव फैनाय उनाव एफसुआ लिरनाय लेखा आं बारसोमबाय। बे बिएडनिबो आं माबाबाय। बे आरो दावहानि बाथ्रा बेफोरखौ जाया। आरो बेनिफ्राय बे समाव 3 मेन एक्सपार्ट कमिटि फैदोंमोन उदालगुरियाव। बेयावबो आं दैदेनदों बेखौ। बेनिफ्राय माजबाटाव जोंनि आबुनि माने आथोबमोन लाना थांदोंमोन। बेयावनिया जोंनि सहयोगि गाबोदोंमोन। बेनिफ्राय उनाव आबो आथोबनिबो माने अल माबाबो बाथ्रा जादोंमोन। बेयावबो आं दैदेनदों। साहित्य सभा दंबाबो जादोंमोन। बेयावबो आं दैदेनदों। आंनि लोगोआव आरो बे उदालगुरिनि सासे दंमोन। बिथाङाबो आंखौ हेल्प खालामदों। बेनिफ्राय आरो खैराबारियाव गोबां मिटिं आरो बेयाव आंबो गारखाया आरो आबुनिबो सेन्ट्रेलनि आबुनि मिटिं बेयावबो माने बाहागो लादों। साहित्य सभायावबो आङो दैदेनदों। सिगां सार दिनैनि बायदि आरो नोंथाङा जिहेतु जोंनि बै ओनसोलाव बेफोरबायदि मोनसे एनसिसिफोरखौ फोरोंथाइ होनानै नोंथांमोना जोंनि जाखांफुनाय सेंग्राफोरखौ जिहेतु थुलुंगानाय होदों। बेनि थाखाय आं नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय आरो आसा खालामदों नोंथाङा नोंथांनि जिउआव थाजासिम बेफोरबायदि मोनफ्रोमबो खामानियाव बा मोनफ्रोमबो समाजारि खामानियाव बाहागो लानानै जोंखौ हेफाजाब होबाय थागोन बा थुलुंगा होबाय थागोन बेखौनो आं आसा खालामबाय। गोजोन्थों। थेंक इउ सार। जिहेतु उदालगुरि जिल्ला बाथौ गौथुमनि मिटिङा दिनैनिफ्रायनो जागायगोन। दा थान्दैफोरा दिनैसो फैगोन। ओंखायनो दायो नैबे स्टेजखौ मोजाङै साजायबाय अलरेडि। दा नोंथांमोना नुनो मोनदों नै स्टेजआ दासिमबो माने माखासे सियारफोरखौ जोङो लाबोथ'नाय जायाखै। जिहेतु दिनैनिफ्रायसो उदालगुरि जिल्ला बाथौ गौथुमनि मिटिङा थान्दै आजावनाय जागोन। ओंखायनो दा नोंथांमोना दायो दसेनि उनावनो आरोबाव माखासे मानसिया भिर जानायखौ नुगोन। दायो नैबे समाव बांद्राय मानसि फैयाखै जिहेतु फुंनि।
दा फुंनि आर'ज जागासिनो दं